खुलुमबाय आदैमोन नोंथांमोनखौ आंनि फुंजा बरगयारि ब्लग्सआव बरायनाय थाबाय नोंथांमोनहा दि नैबे मेरगागोरा बसुमतारी मिलनखौ खुंदों आसा नोंथांमोनहा दासिमाव बेसे गोबाव जाखो खै बोसोरसो जाखो आरो नोंथांमोनहा माबायदि खुंलांनो सानो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव एसे बुंनानै होनो हागोन नामा आदै सोर सासेया बुङो आङो 1963 आव मेट्रिक पास जानानै क'क्राझार कलेजाव फरायदों ओमफ्राय बाव माबाखौ पास जानानै आङो माबायाव एमइ स्कुलाव भेन्साराव हाबदों ओमफ्राय बिनिफ्राय आं जड़ित दं नैबे जोंनि मेरगागोरा भागि सम्मेलननि जों लोगोसे आदै आरो नोंथांमोनहा दासिमाव खै बोसोरसो जाखो बे नोंसिनि नैबे टिपकाय मा गामिमोन टिपकाय दुलिगाव जे दा मेरगागोरा बसुमतारी बाहागि मिलन खुंदों बेयावहाय खुंबाय थानाया दासिमाव खै बोसोरसो जाखो आदै आङो आरो बै माने माबायाव दियाबाराव दखनाखै मोनसे मिटिं जादों बेयाव आंखौ प्रेसिडेन्ट बानायदों भागि सम्मेलननि ओमफ्राय बै गहपुराव लखिमपुर गहपुराव आं बाव मोनसे सभा खुंहैदों सभा खुंहैनानै आं बावनो प्रेसिडेन्ट खालामदों ओमफ्राय फैनानै जों नैबे दादा बिनि बिफानो बै गायसननायनि प्रधान सेक्रेटारि आदैया बिराद गियानि बिराद माने माबामोन बियो मिथिबाय दा बेनो माबानानै बाव बिसोर माबा खालामबाय बेसेबांलाय दादा सना 1927 जोंनावनो बाव माने माबानानै जोंनि मोजां मोजां मानसिफोरखौ लिंहरनानै माल गानो खालामो ओमफ्राय क'क्राझारावबो दंमोन बिष्णु बिसोरखौ लिंहरनानै बावनो बिसोर मोनसे बागि माबा गठन खालामदों बे गठन खालामनायनि जरियते बे गठन खालामनाय जरियते आदायाथ' जोंनिखा नालाय आरो आबौ गेदाबो बाव बे माबाया दियाबारिना आबौ गेदाया बियो बावनो बेबसा खालायोमोन दंफांनि मालगाव नङा होमबा बियो मालगाव बाव फैनानै बियो जोंनि आफा आदै बिसोरनि माने सहाय लानानै बियो बेयाव बेबसा खालायदों बिथांमोनहानो खस्थ' खालामनानै नैबे भागि सम्मेलनखौ गायसनलांदों आदै आरो नोंथांमोननि मेरगागोरा बसुमतारी बाहागिया जे खना खनला गासै जिल्ला आरो गामियाव गोसारनानै दङ दा बिथांमोनखौ नोंथांमोनहा माबायदि खालामनो सानो जों बेखौ नाजागासिनो हांख्रायगासिनो दङ माबायाव दङ कार्बि आंलंआव दङ शिबसागराव दङ आरो बिनिफ्राय नागालेण्डआव दङ अरुणाचलावबो दङ जोंनिया बिसोरखौ जोङो बजबना लानो नाजागासिनो दं दे गोजोननाय थाबाय आदै मेरगागोरा बसुमतारी बाय बाहागि खना खनला गोसारनानै दङब्ला आदैमोनहा खावलायदों नोंथांमोनहा जमायैनो जानानै बिदिनो दाब दाब जायगायाव गोसारनानै दङब्ला खौसे जानानै बोसोरै मेरगागोरा बसुमतारीनि मिलनखौ खुंनो थाखाय आदैमोनहा खावलायदों गोजोनथोंसै आदैमोन दे बुंगौ आदै जोंनि बागियाव सब दङ जोंनाव मा होनो इउनिटि खुलुमबाय आदा आसा नोंसिनि नैबे मेरगागोरा बसुमतारी बाहागि मिलन खुंनाया दासिमाव खै बोसोर जाखो दा जोंनाव नांगौबा 98 इयार्स गोलैबाय 97 गोलैबाय खिन्थु एकदम फैनाय लोगो लोगो 27 फैनाय लोगो लोगोनो 100 इयार्स कमप्लिट जागोन आरो गल्डेन जुबलि फैनो गोनां नामा ना औ नैबे 27आवनो जोङो 27 मार्च 26आवनो जों बेखौ खुंफुंगोन आसा आरो खना खनला थानाय मेरगागोरा बाहागिनि गासै माबाफोरखौहाय नोंथाङा मा खावलायहरनो सानो जोंनाव मेप दंखायो जों गासिबो दानि जुगावथ' मबाइलनि जाबाय मबाइलजोंनो खिन्था हरखाजोबो जेनेबा सफैयोबा सफैबाय सफैयाबा नोंसोरनो गावसोरनो गाव जोंनि दिनैनि बाथि सावनाय फोरबोखौ नोंसोर फालिना ला गोजोननाय थाबाय आदानिसिम
Thank you.